मोनसे गोजोनथाव खौरां आसाम इंटर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनायाव देरहासार जाना गल्ड मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोननो हानाय गेलेगिरिफोरखौ बरायदों। थांनाय मैयानि सानाव चिरां जिल्ला गेलेमु गौथुम आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसटि आसाम जोलुर गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनाय सानाव जानानै थांनाय आसाम इंटर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनायाव देरहासार जाना गल्ड मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोननो हानाय गेलेगिरिफोरखौ बरायदों। थांनाय सानाव जानानै थांनाय आसाम इंटर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव चिरां जिल्लानिफ्राय सा 12 गेलेगिरिफोरा बाहागो लाहैदोंमोन। बे सा 12 गेलेगिरिफोरा बाहागो लाहैदोंमोन। बे सा 12 गेलेगिरिफोरनि गेजेरावनो सासे गेलेगिरिया गल्ड मेडेल मोनबोनो हादों आरो बेजों लोगोसे साब्रै गेलेगिरिया ब्रन्ज मेडेल मोननो हादों। थारैनो चिरां जिल्लानिफ्राय आसाम इंटर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव गल्ड मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हानाया चिरां जिल्लाजों लोगोसे बिटिआरनि गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लाना फैदोंमोन। बिदिनो चिरां जिल्लाया गोबां गोजोननाय मोनना थांनाय सानाव गल्ड मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हानाय गेलेगिरिफोरखौ बरायदों। खुलुमबाय, आंनि मुङा रुद्राम नार्जारी। आं चिरां जिल्ला नैबे सान्थिपुर बक्सिं क्लाबनि आङो इनचार्ज हिसाबै फोरोंगासिनो दङ। दाख्लैसो जानानै थांनाय आसाम इंटर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव जोंहा चिरां जिल्लानिफ्राय 12 जन बाहागो लाहैदोंमोन। बे 12 जनाव जोंहा गल्ड मेडेल सासे मोनबोनो हादों आरो बेजों लोगोसे जोंहा ब्रन्ज मेडेलखौ साब्रै मोनबोनो हादों। दा बे मोनबोनो हानायाव जोंहा चिरां जिल्लाया जोबोद गोग्गाथाव आरो मिथिजादों बयजोंबो। आङो बेखौनो बुंनो सानगोन, चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशनखौ आङो धन्यबाद होगोन। बिसोर बिथांमोननि सारमोननि दैदेननायावनो एबा सारमोननि बिथोन होनायावनो जोङो प्लेयारफोरखौ मोजाङै मोजां दैदेनलांनानै बेबायदि देरहासार जाबोहोनो जोङो हादों। आरो आं बुंनो थांगोन, जोंखौ गोबां आफादफ्रानो हेल्प खालामफैदों। गिबियावनो जोंहा बिटिआरनि जोंहा प्रमद बर' सारनि ओएसटिअ डक्टर सांग्रां ब्रह्म सार आरो बेजों लोगोसे जोंहा साखाथिनो कन्ट्रेक्टर जोंहा मिथिंगा नार्जारी बिथाङाबो जोंखौ थुलुंगा होदों। आरो बेजों लोगोसे जोंहा सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा नेहाथारि बिथाङाबो जोंखौ गोबां नायफैबाय थादों आरो जोंखौ गोबां बाथ्राजों बिबुंथि होफैदों आरो फोरमायलांदों। आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो गुरु एबा जोंनिनो फोरोंगुरु मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।